आंजों लोगोसे न'खराव गथ' सानै दङ आहा जाथि बंस दङ दिनै निउस मिडियायाव आरो आंखौ उल्था माबा माबि फाननानै लाजि फोनांदों फोरखौ माबायदि फानहरखोमादों मा गामि होनदों नोंसिना दा बे बाथ्राया जाहैबाय मा नुबोबाय थादों गभर्नमेन्ट दाजेननायनिफ्राय दासिम सोरखौबा लाजि फोनांनाय सोरखौबा थों थों नाम खारिनानै बाथ्रा बुंनाय खालि जेब्लायबो दिनै बोसोरथाम जाबाय सरकार दानाया मोनफ्रोम खोथायाव खोनायो खालि BPF खालि हाग्रामा महिलारि बे रावखौथ' खनसेखौ खोनासंनो मोजां मोनो खनले दल दामबाय थायोब्ला आरे मावना गभर्नमेन्टआव फैदों मोजाङै माव रायजोनि थाखाय माव डेभेलप लाबोखांनायनि उनाव बुं दिनै मोनसे बुस्थुखौ लाबोनो हायाखै खालि होगोन मावगोन जों ओरैबायदि आसनि लाबोदों ओरै आसनि लाबोदों खिन्थु आसनिया लाबोगासिनो थादों खिन्थु मोनफैयाखै क'क्राझारखौनो बाराखै दाबो होमबा बुंनानै माला बेयाव दालाल खालामलायनानै जों बुंनो गोनां गैया बेखौ पाब्लिकआ सेस मिथिजोबखाबाय दा रावखौबो बुंनो गोनां गैया रावखौबो थगायनो हाया आरो बेयाव साननो जे बुरखायदों दिनै लोब आंखौ चेयारमेननिफ्राय होखारनाय लोगो लोगो आंजों लोब मानसिया जइन जादों बुंनो थाङोब्ला जिंगाबिलाव BPF होननायानो गैयामोन साथाम साब्रैल'मोन दिनै फालो गामि जइन जानाय जाजोब्बाय बेखौ लानानै सानदों खोमा आंखौ लाजि फोनांना दोननो हाबासो UPPLआ एसे जायगा मोनफिनगोन खिन्थु सैथोखौ मालाबाबो लाखुमाना दोननो हाया असैथोजों मालाबाबो देरहासार जानो हाया आं बेखौसो बुङो बिथांमोना बुंदों जोंनि आमोलाव 9,000 प्रमद बर' सारा लेट्रिननि फैसा सोना होबाय होनना बुंदों नंगौ सोदों खिन्थु बियो प्रमद बर' सारा सोनाय नङा स्टेट सरकारनिफ्राय सोदों स्टेटनिफ्रायसो बे प्रमदआ सोनाय होननानै बुंना लाबा बोरै जानो आरो बे थाखाखौनो जोंनि प्रमद बर' सारासो सोना होदों बे थाखाखौ जों मोननांगौ होननानै न' थांनानै थाखाखौ बख' लागासिनो सामसा माखाया बेनो जाहैबाय लेट्रिन लुनो हरनाय न'खर सोना होनाया बेनिफिसारिनो माला लुना होगोन फैसाखौथ' माला खमफ्राय बख'ना लागासिनो दं 18,000 सोगोन बायदि होनदोंमोन दा 9,000 सोग्रोदों थाङै 12,000ल' जागोन होनना खोनादों 9,000 सोखाबाय बख'ना लाना दा ग्लबबायसो दां बोरै लुना होनो हानो बेनो जाहैबाय थगायना जायो सरकारनि माबा मानो मोनाखैमोन दासो बोरै मोनखो बे रावखौ बुंबाय थायोब्ला आं बेखौ थोंजों बुंनो लुबैबाय जे दासिमबो जोंनि नैबे फरेस्ट एरियायाव हानि पाट्टाखौथ' जों मोनबाय 2019 सननिफ्राय दासिमबो माने जोङो थोंजोङै ID नाम्बार दंब्लाबो दासिमबो लुनो हाया मानगोनां सार प्रमद बर' सारमोनहा बुंनो हागौ फेरेंगा सारा बुंनो हागौ गाबोननिफ्रायनो लुदो होननो हागौ गोबां खोथा दङ बेयावबो फरेस्ट एरियायाव जानला मोनला फरेस्टनि NOC नङागौ मानि खामानि मावनो हाया दा थिग बेबायदियैनो आङो टटेलि हा मोननाय सिगाङाव हा मोननायफोरनि ID खौ लानानै उदालगुरि DFO अफिसाव आङो बै ID नाम्बारखौ लाना थांनानै आरो बिथांमोननि डकुमेन्ट्सखौ लाना थांनानै गासै 86टा न'खौ आङो NOC लाना फैदोंमोन बे फरेस्टनि न'खौ लुनो होननानै थिग बै समावनो माखासे UPPLनि गाज्रि गोसोनि दालालफोरनि फाव फान्दायनायाव आंखौ सिरि एरखुमादों जेब्ला एरखुदोंमोन ओइदिनखालि आङो PMAYG न'नि जिथु सेंसन जानाय सेंसन लिटार बेखौ आङो आंनि अफिस बे जयगपुर VCDC अफिसाव आंजों लोगोसे GRS आरो इन्जिनियार जों साथामजों ID माबाखौ रानबाय थादोंमोन सेंसन लेटारखौ रानबाय थादोंमोन थिग बेयावनो आंनि मबाइलाव WhatsAppआव फैदों चेयारमेन चेन्ज खालामनाय मानि थाखाय खालामदों
आंबो मिथियामोन। दासो बुजिना मोनबाय माखासे आङो सैथोजों थांनो नागिरो, नंखाय बाथ्रा बुंनो नागिरा। नंखाय बाथ्रा बुङोब्ला आं रागा जोङो। आरो रायजोनो होनाय प्रतिश्रुति, गोदो इलेक्सननि सिगां जाबायदि प्रतिश्रुति होदोंमोन रायजो राजानो, उमुक मावगोन थुमुक मावगोन, ओरै खालामगोन हेन खालामगोन टेन खालामगोन, अमा फार्म होगोननो, सेल्फ हेल्प ग्रुपआव माबा हेन्दलुम टेक्सटाइलनिफ्राय खुन्दुं हरगोननो, तातसाल हरगोननो, नैबे BCDC अफिसाव ट्रेक्टर गंनै थाफैगोननो, माइ हाग्रा गंसे, हालेवग्रा गंसे, मारा नाग्रा गंसे, अनेक खोथा होदोंमोन। दिनै बोसोरथाम जालांबाय, बेफोर बाथ्राया अबाव थांजोबखो? बेफोर बाथ्राखौ सोङो रायजो राजाया, फिननाय आं बबेथिं होनो? न'खर न'खर लेट्रिना बानायदो एबार जोंनि आमोलाव, फोरो दासिमबो लेट्रिन टयलेटआ। मानगोनां निलुत सारनावबो थांनानै सानसेखालि बे टयलेटनि खोथाखौनो रायज्लायहैदोंमोन आङो। एसे हेबलायलायनायबो जादों। दा बेयाव बिनि उनाव हरदोंमोन हरनायालाय, गासै 300 बेसेबांबा खान लिस्ट नुदोंमोन आङो। दा बेखौबो सोरबा सोरबा लुबाय, आद्रा खिद्रा जाना दंजोबो। दा बेफोर जायैनि आरो बिथांमोना बुंदों जोंनि आमोलाव 9,000 प्रमद बर' सारा लेट्रिननि फैसा सोना होबाय होनना बुंदों। नंगौ सोदों, खिन्थु बियो प्रमद बर' सारा सोनाय नङा, स्टेट सरखारनिफ्राय सोदों, स्टेटनिफ्रायसो। बे प्रमदआ सोनाय होननानै बुंना लाबा बोरै जानो? आरो बे थाखाखौनो जोंनि प्रमद बर' सारासो सोना होदों। बे थाखाखौ जों मोननांगौ होननानै न' न' थांनानै थाखाखौ बख' बख' लागासिनो सामसा माखाया। बेनो जाहैबाय लेट्रिन लुनो हरनाय, न'खर न'खर सोना होनाया बेनिफिसारिनो। माला लुना होगोन? फैसाखौथ' माला खमफ्राय बख'ना लागासिनो दं। 18,000 सोगोन बायदि होनदोंमोन, दा 9,000 सोग्रोदों। थाङै थुङै 12,000ल' जागोन होननाय खोनादों। 9,000 सोखाबाय, बख'ना लाना दा ग्लबबायसो दां। बोरै लुना होनो हानो? बेनो जाहैबाय थगायना जायो सरखारनि माबा। दुखु मोनो। दा बेफोरखौ बुङोब्ला, थों थों बुङोब्ला माने बांद्राय बुंबाय बेखौ साननो हागौ। बेखायनो आं सानो माने बांद्राय नंखाय फाला बाथ्रा बुंनानै दिनै राजखान्थि खालामनो नाजानायनिफ्राय एसे गोजान जानांगौ। आं सानो जोंनि एरियायाव बेफोरबायदि गरम लाबोनो नाङा। सैथोजों सोलि। रायजो राजाया बुजिजोबखाबाय। बेखौ जों न'खर न'खर थांनानै रावखौबो बुजाय होलायनो गोनां गैया। दानि मुगायाव बयनिबो आखाइयाव एन्ड्रइड मबाइल दं। गोरोङाबो लायो, रोङियाबो लायो। गथ'खि गोरों बयनावबो थायो। अखा नायबानो सोरांबानो नुयो मिडियायाव मा हगारदों। दा रावखौबो बुंनो गोनां गैया, रावखौबो थगायनो हाया। आरो बेयाव साननाङा जे बुरखायदों। दिनै लोब लोब आंखौ चेयारमेननिफ्राय होखारनाय लोगो लोगो आंजों लोब लोब मानसिया जइन जादों। बुंनो थाङोब्ला जिंगाबिलाव BPF होननायानो गैयामोन, 3 4ल'मोन। दिनै फालो फालो गामि गामि जइन जानाय जाजोब्बाय। बेखौ लानानै सानदों खोमा आंखौ लाजि फोनांना दोननो हाबासो UPPLआ एसे जायगा मोनफिनगोन। खिन्थु सैथोखौ मालाबाबो लाखुमाना दोननो हाया। असैथोजों मालाबाबो देरहासार जानो हाया। आं बेखौसो बुङो। आंजों लोगोसे न'खराव गथ' 2 दङ आंहा, जाथि बंस' दङ। दिनै निउस मिडियायाव आरो आंखौ उल्था माबा माबि फाननानै लाजि फोनांदों। दा बे बाथ्राया जाहैबाय मा? नुबोबाय थादों गभर्नमेन्ट दाजेननायनिफ्राय दासिम सोरखौबा लाजि फोनांनाय, सोरखौबा थों थों नाम खारिनानै बाथ्रा बुंनाय। खालि जेब्लायबो दिनै बोसोरथाम जाबाय सरखार दानाया, मोनफ्रोम खोथायाव खोनायो खालि BPF, खालि हाग्रामा महिलारि। बे रावखौथ' खनसेखौ खोनासंनो मोजां मोनो, खनले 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 दल दामबाय थायोब्ला। आरे मावना, गभर्नमेन्टआव फैदों मोजाङै माव, रायजोनि थाखाय माव, डेभेलप लाबोखांनायनि उनाव बुं। दिनै मोनसे बुस्थुखौ लाबोनो हायाखै। खालि होगोन, मावगोन, जों ओरैबायदि आसनि लाबोदों, थोरै आसनि लाबोदों। खिन्थु आसनिया लाबोगासिनो थादों, खिन्थु मोनफैयाखै। क'क्राझारखौनो बाराखै दाबो। होमबा बुंनानै मा लाब? बेयाव दालाल खालामलायनानै जों बुंनो गोनां गैया। बेखौ पाब्लिकआ सेस मिथिजोबखाबाय। मिडियायाव जे ओंखारदों सरन बर'आ
आंनो IBS माल हरखुमानानै आङो रायजोनि मैगङाव हाद्रि बाला सारनानै खम्बलखौ फानना जादों बे बाथ्राया 100% नंखाय। बेखौ लानानै बारा फोसावलाबायनायखौ बन्द' खालाम, आं बेखौ खावलायदों। दासिमबो जुदि UPPL फरायसा आफादखौ प्लास खालामनानै खोथा बुंबाय थायोब्ला, बेखौ लानानैथ' दिनै आं ससियेल मिडियायाव बुंनाय खोनायो एबसुआनो UPPLआनो एबसु। बैफोरबायदि बाथ्रानि थाखायनो बे रावा ओंखारो होननानै आं बेखौ सानदों आरो। जेन' बिदि बुंलायनायखौ गार, बिदि जुदि बुंलायबाय थायोब्ला माने जोंनि ओनसोलावबो नङै फाङै खोथायावनो दावराव दावसिया सोमजिनो नागिरो। आं एसे बेखौसो नुना मोनदों। आं जेब्लाबो गोजोनखौ लुबैयो, नाथाय नंथारै बाथ्राखौ लानानै जुदि बुङोब्ला सोरबा गोसो होनानै खामानि मावग्रा बिथांखौसो मुं सुनानै लाजि फोनांनाय जायो। आरो बे खामानिया दासिमबो दङ, जोबजोबाखै। गासै जोंनि FRCनि आन्दाराव थानाय रायजो राजाफोरनि हानि मोननांगौ मोनथाया जोबजोबाखै। दाख्लै बुंदों आदा सुनिलाला 100नि एसे बारा दं, मोनबावनो गोनां। नंगौ, बे दंमारो। दा बिथांमोना जुदि बे हाखौ दानि सोलिफुबाय थानाय UPPL सरकारानो होमारदोंब्ला, बै 100 घर न'खरा मानो थालांनो गोनां जाखो? इसेबां मोजां मावनानै होमारदोंमोनब्ला निस्सय बेथ' थाबोनो गोनां गैयामोन। खोनानो मोनदों दिनै मिथिं जादों। बे दहाय आं एसे माबा लादों, आं थाल लाबाय थायो माला मोनगोन माला मोना। मानो होनब्ला बेखौ मावग्रा मानसिया दासिमबो दङ, बिथांनि मुंखौबो लानांगोन। दा बिथांखौ दोनखुमानानै ओइ माबा UPPLआसो मावदों, UPPLआ मावदों होनबाय थानायाव बै बिथांखौबो लाजि फोनांनाय जादों। बिथाङा सोमखां बसुमतारी, थै-थां हर-सान बिथाङा जोंनि हानि खामानिनि थाखाय जुजिदों, दासिमबो गाराखै, दाबो मावगासिनो दङ थालांनायफोरनि थाखाय। दा बिथांखौबो मुं मख'नांगोन। मावग्राया दिनैसिम आं मावदों होननानै लायाखै, खिन्थु बै मावियासो बिखा फोरदानलाबायनानै माबा माबि खोथा बुंलाबायदों। जों बिदि जानाङा, आं बेखौ खावलायबाय। 7 बोसोर सरखार खुंनायाव BPFआ जोंनि बे हालामाव जेबो होआखै, जेबो मोनाखै। बे बाथ्राखौ खनले खनले दल दामबाय थादों। बेयावबो आं लाजिनायसो मोनो, मिनिनो ओंखारो। मानोनो होनब्ला नंगौ BPF सरकारा 17 बोसोर नङा 15 बोसोर खुंदों। ओमफ्राय बोसोरनैया इन्टारिमाव थांदों नामा, गासै 17 बोसोर जादों। दा जोङो हमनानै ला 2003-4 सननिफ्राय बे हायाव थादों। थायै थायै थानानै 2014 सनावसो जोंनि नैबेयाव रायजो जानाय रायजोनि भटआ 150टा हाबदों। 2014आव 2014नि सिगां जोंहा जेबो गैयामोन। 150टा भट हाबदों। बे 150टा भटआव जों होदों। बेनिफ्राय 2017-18आव हालुं मैलुं हाबनाय जादों आरो भटआ। दासिम नै दिनैसिम 4,000नि खाथियाव थांबाय जों भटनि मोन्थाय मोननाया। जोंहा भटआनो गैयामोन, जेबो फोरमान बिलाइयानो गैयामोन। बोरैहाय बे हालामाव BPFआ जेबो हराखै, जेबो हराखै? बे बाथ्रायाथ' असम्भब। दिनै जयगपुर VCDC हिसाबै मानो हराखै? हरदों। BPFआ मानो हराखै? दा जिथुनिखि जों बै माजबाटनिफ्राय ओरै जोंनि जिंगाबिल हालामथिं फैनाय बै पाका लामाया सोर बानायनाय? बै दलङा सोर बानायनाय? बे BPFआ बानायाखैबा? जयगपुर VCDCनि आन्दारावथ' 12टा गामि दं रिभिनिउ। बे 12टा गामियावथ' हरथारदों। खिन्थु बै 12टा गामिखौ जों स्टाफ हैनानैसो जोंनि भटआ मोनदों 2014निफ्राय। बे हा गोदाननोथ' स्किम हरनो हानायनि जेबो माबा प्लान पलिसियानो गैयामोन बै समाव। मानो होनबा रुल गैया। दिनै BPF नंगौ UPPL सरकार फैनानैसो जों मोनदों होनना बुंदों। नंगौ, बेयावबो बिराद फाइटिं जानो गोनां जादों। चेयारमेना आंनोमोन नालाय। बोरैहाय आङो 9टा स्किम लाबोदों दै UPPL सरकार जानायनिफ्राय आं 9टा स्किम सोदोंमोन बेयाव, फख्रि 9टा फख्रि। बेबो मा जोंहा दानि सोलिबाय थानाय नैबे जोंनि 39 नं 5 नय सेरफांनि, आं नामखौ खारिला, EM मौर सार, बिथांजों आङो फाइटिं जालायनो गोनां जादों। नों हा गोदानाव स्किम सोनो मोना होननायाव आङो गोबां फाइटिं जादों। फाइटिं जानायनि गेजेरजोंसो उनाव बे आंजों जेननानै बे आं 9टा स्किमखौ आं मोनदों। दा बेखौनो आङो आंनि बै वार्कारफोरनो राननानै होदों।
मानि थाखाय फाइटिं जादोंमोन बे मरा आं बेखौ खोन्थालांनि। जोङो गावखौनो गाव बुंना लायो जोङो जयगपुरनि खिन्थु जयगपुराव आं उनावसो मिथिदों आंजों मानो फाइटिं जादों। नों जोंनि मानसि नङा, जोंनि जयगपुर एरियानि मानसियानो नङा नोंसोरो मानो बुंजादों। उनावसो आं मिथिदों जे जोंनि जयगपुर VCDCनि आन्दाराव मोनसेबो फरेस्ट गामि गैया, फरेस्ट भिलेज गैया। उनाव सानना नायबाय नंमारगौ, जोङो गासिबो लामाबारियावसो दंहैजोबो। जोंनि सुबुं सानखोआ जयगपुर VCDCनि आन्दाराव गोलैया, लामाबारि VCDCआवसो गोलैहैयो। बोरै गोलैयो होमबा थांनाय 2011 सनाव लकपियल सेन्सास खालामदोंमोन। बे समाव आं फैगोदानमोन, मास मोनसे ना माल' जाफैदोंमोन। बेयाव आङो बे सेन्सासखौ मोनफैदों। बे सेन्सासाव जोंनि नैबे रौता रिजार्भ फरेस्ट हालामखौ टटेलि 592निफ्राय ओरै माबासिम जोंखौ मा खालामलांदों, लामाबारि VCDCनि आन्दाराव खालामलांदों। दा बेयाव माने जोंनियाव माने जयगपुर VCDCआव मोना आरो। थिग बिदिनो बे हिसाबै माखासे फाइटिं जानो गोनां जादों आरो बेयाव फाइटिं जानायनि गेजेरजोंब्लाबो माखासे स्किमखौ लाबोना होफैनो हादोंमोन। बेनिफ्राय होनबावदों मा, बे सरखार गोदाना फैनानैसो जोंनाव PMAY न'आ हाबदों, बे खोथाखौ होनदों आरो। PMAY न'आ लिस्ट मोननाया, ID नाम्बार ओंखारनाया 2016-17आवनो जोंनि नैबे जिंगाबिल हालामाव थानाय रायजोफोरनिया गासै 150थासो दङ। 150थासो न'खरा ID जानानै दं, दाबो दं। आंनि गामियावबो न'खरबा दं। न'खरसेया जिअ'टेक जालायनाय, बिनि ID नाम्बारखौ थुबानो फुरा मानसि सानसि न' स' नुजोबो। खिन्थु मानि थाखाय मोनाखैमोन बिनिबो जाहोन दङ। जयगपुर होनना नागिरो, जयगपुरावथ' मोनखाया, लामाबारियावसो थाङो। लामाबारियालाय जोंनिखौलाय बहा मावा। बेनिफ्राय दाख्लै होनदों 22था न'खरा हाबबाय। नंगौ, 22थाया आं थानाय समावनो हाबदों। बे जाहैबाय देवसानि गामि हिसाबै हाबदों। बे 22थाया बोरै देवसानियाव थांखोथाय, ओरै सोमलिगुरि, सनापुर, सोदोमस्रि, बेयो बोरैबा देवसानि गामि लिरफ्लांदों बिसोरो। बेखिनियाव हाबदों आरो बे गामि दरथामनि गेजेराव 22था PMAY न'आ हाबदों आरो माखासेया हाबाखै।